खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खाना जोबथे सालिनिफ्राय पाकिस्तानखौ सांग्रां थानो खावलायदों। भारतआ जायखिजाया समावनो पाकिस्तानाव गाग्लोबनो हागौ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ पाकिस्ताननि सायाव रागा जोंखांदों होनना पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खाना जोबथे सालिनिफ्राय पाकिस्तानखौ सांग्रां थानो थाखाय खावलायदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खाना जोबथे सालिनिफ्राय भारतआ जायखिजाया समावनो पाकिस्तानाव गोख्रों राहा लानो हागौ होनना पाकिस्ताननि रौनिया हान्जा आरो पाकिस्ताननि सरकारखौ सांग्राङै थानो थाखाय खावलायदों। जम्मू काश्मीरनि पहलगामाव जानाय गिख्रंथाव जाथायनि उनाव भारतआ अपारेशन सिन्दुरजों पाकिस्तानखौ गाग्लोबफिनदोंमोन, जायनि थाखाय पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खाना जोबथे सालिनिफ्राय मोदीखौ गिनानै पाकिस्ताननि रौनिया हान्जा आरो पाकिस्ताननि सरकारखौ सांग्राङै थानो थाखाय खावलायदों। भारतनि रौनिया हान्जाफोरनि गोख्रों गाग्लोबनायखौ पाकिस्ताननि रौनिया हान्जा आरो पाकिस्ताननि सरकारा गिनानै मोजां थासारियाव उन्दुलांनो हायाखै होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।